হ্যাঁ আবনো आप 2-4 लगा सकते हैं जी। ऐसे करने से हो जाता है, तो पीपल एंड पुलिस ये मिलने से ये काम हो जाएगा। जों दिनै एसडिपिएसआव थांनायनिखाय कायसाना रिजेन ब्लक साइडना जे होम मिनिस्ट्रिनि हयते कायसा नोटिफिकेशन कारिजा थाजे दिनै इन्डियानि हयते बांलादेश थै मायानमारनि जे इलिगेल माइग्रेन्ट फाइनाल रंनो बंनो 1 मान्थनि बिसिङाव रुतुबै तारि बंनो तिसा पुसबेक खायनि जों आबनो दिनै कायसा सिनि खय डिस्ट्रिक्टनि वाइटिएफ नि गय जों कायसा मेमोरेन्डाम साबमिट खालायफैगासिनि खयनि एसडिपिएन थानि फायाखै खूब गाहाम रेसपन्स माखा बसाय दङ आंबो साइटों दङ नरक ट्राइ खायदि ओमफ्राय ब फाइ फिडबेक गाहाम माखा बेलायनो एक्साइटेड ब आबनो तुय जों फाइमानि मेन रिजन ओंखाय दिनै सिनि खयबो सिनि बांलादेश बर्डार बाय सियार थायो लाइक दम यांगो आश्रामबारि बनबाजार यांगो गमसिं यांगो रमदि यांगो रामचन्द्र घाट ओंखाय यांगो बेलसरा यांगो बगाबिलो आमरो गोबांमा सिन बांलादेश बे बर्डार सियार थायो सो ओंखाय सिन खयबो आमहाय चान्सेस बेसिबां मुइ दङ सो आबन बागैनो दिनै मो जे मेटानो काहामखाय नायनानै बागै जों बायथां वाइटिएफ नि दिनै खय डिस्ट्रिक्ट वाइटिएफ नि कमिटि नि जों फाइ डेपुटि सेक्रेटारिया दिनै आनलगि दङ सिनि रामचन्द्र घाटनि ब्लक प्रेसिडेन्ट सिनि मोजां रिटन देबरमा आश्रामबारिनि ब्लक कमिटि प्रेसिडेन्ट मोजां साबिर देबरमा बे दङ सिनि गोबां मालिदा जनन्जय अभिजित सिनि बिकल समीर दङ गोबां मा जतन सिनि लिडार सब बेनो काहामनो एक्साइटेड मा जों बेनि रेसपन्स माखा आबन बागै बेलाय हामबाय।